Tapi जों बुजिबाय जे थांनाय देग्लायनि जिथुनाखि 200 कोटी टाका बेखौबो बिथांमोना मोनबो मावनो हायाखिसै 1,500 कोटी टाका बोसोरथामनि गेजेराव हरनायनि जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौबो बिथांमोना लाखिलांनो हायाखिसै 2024 आरो 25 नि सेलारि बाजेट जानानै थाङो 1 एप्रिलनिफ्राय 30 जुनसिम जितु जोंनि स्टाफनि सेलारि अफिसार्सफोरनि जितु सेलारि बे सेलारिखौ होनो थाखाय दिनै हाउसआव एप्रुभेल लानाय जादों आरो जोंनि जितुनाखि फुल फ्लेजेड डेभेलपमेन्टेल जितु बाजेट बे बाजेटखौ बीटीसी गभर्नमेन्टआ खुंनो हायाखिसै किन्तु बीटीसी नि जितुनाखि एनुवेल बाजेट एलोकेशन बे बाजेट एलोकेशना इतिमध्ये स्टेट गभर्नमेन्ट डिपार्टमेंट अफ वेलफेयर अफ बड'लेण्ड BTRn नि जितु डिपार्टमेंट अफ वेलफेयर अफ बड'लेण्ड डिपार्टमेंट बे डिपार्टमेन्टआ इतिमध्ये बीटीसी नि 2024 आरो 25 बायथाइनि जितुनाखि बाजेट बे बाजेटखौ इतिमध्ये एसेम्ब्लियाव आसाम एसेम्ब्लियाव एप्रुभ खालामखांबाय दा बे एप्रुभ खालामखांनाय मथै जोङो जेखौ नुबाय जे मात्र देग्लाय फैगौ बोसोरनि थाखाय मात्र 3 कौटिल' जों बारायनायखौ नुदों बे देग्लाय सोलिबाय थानाय बोसोरनि थाखाय 2023 आरो 24 जितु फाइनेन्शियेल इयार बेवहाय 800 कोटी टाका दङमोन आरो 2024-25 नि थाखाय जितु स्टेट गभर्नमेन्टनि जितु एप्रुभ एलोकेशन बे एलोकेशनाव मात्र 803 कोटी तारमाने 3 कोटील' बारा जोङो बीटीसी गभर्नमेन्टआ मोननो हागोन दा बेवहाय जोङो जितु बाजेटखौ जों नुबाय बीटीसी नि जितु एलोकेशन बीटीसी गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनानै बा बाजेट एलोकेशन खालामनानै लाबोनो हायाखिसै बेवहाय जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो बीटीसी गभर्नमेन्ट बा बीटीसी अथरिटिया जे बोसोराव मिनिमामब्लाबो 10% इनहेन्स खालामनानै जोङो बाजेट मोनबोनांगौमोन बेखौबो बिथांमोना लाबोनो हायाखिसै मात्र 3 कौटिल' बारायनानै बिथांमोना बेखौनो बाजेट हरनानै बिथांमोना बेखौनो एप्रुभ खालामनानै लाबाय दा बेवहाय जों आसा खालामो जोंनि जितुनाखि अधिकार जोंनि जितुनाखि मोननांगौ जोंनि जितुनाखि प्राप्य बे प्राप्यनि सायाव दानि गभर्नमेन्टआ सिनसियारलि खामानि मावनो हायाखै आरो दानि जितुनाखि बीटीसी गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ माने पुरा रेसपन्सिबिलिटि लानानै दायबद्धताखौ लानानै बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो बेखायनो बिथांमोना बाजेटखौ बारायनानै लाबोनो हायाखिसै आरो दिनैनि जितुनाखि बाजेट बे बाजेटआव सेलारि बाजेटल' खालामालासेनो 2024 आरो 25 नि जितु बाजेट बे बाजेटखौ जोङो दिनै एप्रुभेलखौनो लानो हायोमोन मानो होननानै बुङोब्ला आसाम एसेम्ब्लिया बावैसो गोबाव समावनो बे जोंनि एलोकेशनखौ एप्रुभ खालामदों आरो बे एप्रुभ खालामनाय जितुनाखि 803 कोटी टाका बे 3 कोटी टाकाखौ जोंनि जितु एन्ट्रास्टेड डिपार्टमेन्ट वाइसआव एलोकेशन खालामनानै बे एलोकेशन खालामनाय फैसाखौ खरस खालामनो थाखाय एसेम्ब्लिनिफ्राय एप्रुभ लानानै बिथांमोना खामानिखौ स्टार्ट खालामनो हागौमोन किन्तु बिथांमोना बेखौबो खालामाखिसै आरो बेखौ जों नुबाय जे बिथांमोना बीटीसी नि उन्नतिनि थाखाय बीटीसी नि मोननाय जितु फैसा बे फैसाखौ सिनसियारलि माने खरस खालामनाय आरो बे मोननाय फैसाखौ सिनसियारलि माने स्किम इमप्लिमेन्टेसन खालामनानै फैसा खरस खालामनायाव बिथांमोननि सिनसियारिटि गैयैखौ जोङो दिनै नुदों आरो बिथांमोना बे खामानिनि गेजेरजों बिथांमोना
बिथांमोननि गावसिनि जिथुनाखि दुरबलता गावसिनि जिथुनाखि इनसिनसियारिटि बिथांमोननि जिथुनाखि दायबद्धता गैयै बेखौ बिथांमोना गाव गावनो श' खालामना लाबाय होननानै जों उपलब्धि खालामदों। फैबाय थानाय जिथुनाखि फाइनान्सियेल इयार 23-24आव बिटिसि एरियायाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय 200 कोटी टाका एल'केसन दङमोन। बे 200 कोटी टाका जिथु एल'केसन बे एल'केसननि एगेन्स्टै जिथुनाखि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि जिथु हाबाफारि बिथांमोना बेखौ लानो हायाखै आरो एल'केसन खालामनाय बे फैसाखौ बिटिसिनि जिथुनाखि एक्सचेकार बे एक्सचेकाराव बिथांमोना सोफैनो हायाखिसै। अलरेडि स्टेटआव 2023 आरो 24नि जिथु फैसा माने द्र' खालामनायनि समय बे समया जोबनानै थांबाय। बे 200 कोटी टाकाखौबो बिथांमोना मोनबोआखिसै आरो बिटिसिनि जिथुनाखि एकर्ड माने जिथुनाखि गोजोन गोरोबथा 2020 सनाव जालांनाय बे सुक्तिनि जिथुनाखि डेभेलपमेन्ट प्रजेक्ट्स आरो अनुस्थान प्रतिष्ठानफोर बानायनायनि जिथु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कमिटमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि जिथु कमिटमेन्ट 1,500 कोटी टाका बोसोरथामनि गेजेराव हरनायनि जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौबो बिथांमोना लाखिलांनो हायाखिसै। स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिनसियारलि 2020 सनाव 20-21नि जिथु बाजेट स्टेट गभर्नमेन्टआ मेटसिं शेयार सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 कोटी मेटसिं शेयारखौ बाजेट एल'केसन खालामदोंमोन। 22-23आव बिथांमोना सिनसियारलि 200 कोटी टाका सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टआ 200 कोटी मेटसिं शेयार बाजेट एल'केसन खालामदोंमोन आरो 2022-23आव स्टेट गभर्नमेन्टआ बोसोरनैयाव खुनु रोखोमैबो फैसा खरस खालामनो हायिलाय बिथांमोना जिर' बाजेट खालामदोंमोन। बोसोरथाम थांबाय। देग्लाय जिथुनाखि बाजेट 23 आरो 24 लास्ट माने माबा हिसाबै बिथांमोना इन प्रिन्सिपल टटेल 250 कोटीनि माने 10% हिसाबै 25 crore टाका एबार देग्लाय रानिं बोसोराव बिथांमोना एल'केसन खालामदोंमोन। जों मोनथिनाय मथे दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बे जिथुनाखि स्टेट गभर्नमेन्टनि एल'केसन बे एल'केसनखौ माने फैसाखौ माने सेंसन खालामनानै लाबोनो हायाखिसै आरो लोगोसे बिथांमोना जिथु देग्लायनि जिथुनाखि रेभिनिउ बाजेट बे रेभिनिउ बाजेटआव बिटिआर सुक्तिनि गोजोन गोरोबथानि माने माबायाव हेडआव 0 जों नुबाय आरो जों बेखौ केपिटेल हेडआव मोनसे बिटिसि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट आरो केपिटेल एसेट क्रिएशन एन्ड BTRन एकर्ड बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि नामाव 250 कोटी टाका केपिटेल हेडआवसो जोङो बाजेट खालामनायखौ जों नुबाय आरोखि। दा बे हिसाबै जों बुजिबाय जे थांनाय देग्लायनि जिथुनाखि 200 कोटी टाका बेखौबो बिथांमोना मोनबो मावनो हायाखिसै आरो 25 कोटी टाका बेखौबो मोनबो मावनो हायाखिसै। बिनि थाखाय दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ केपिटेल हेडआव ट्रेन्सफार खालामनानै लांनायखौ जों नुबाय आरोखि। आनिफ्राय मार्टियार्स मुंख्लंफोरनो जिथुनाखि 5 लाख टाका एक्स ग्रेसिया होनाय बेनि थाखाय 25 crore टाका दङमोन। बे 25 crore टाकानि गेजेराव 10 कोटी टाका जोङो खरस खालामनायखौ नुबाय। 15 crore टाकाखौ जोङो खरस खालामनायखौ नुवाखिसै। बिनिखायनो स्टेट गभर्नमेन्टनि जिथु बाजेट बे बाजेटआव बे हेडआव माने एक्स ग्रेसिया पेमेन्ट फर बड' मार्टियार्स हेडआव मात्र 10 कोटी टाकाल' जोङो एल'केसनखौ जों नुबाय आरो जोङो नुबाय जे देग्लायनि जिथुनाखि 800 कोटी टाका बे 800 कोटी टाकानि गेजेराव बिथांमोना दिनैसिम मात्र 348 crore 62,169 रांल' खरस खालामनो हादों। दासिम बिथांमोना खरस खालामनो बाखि दंबावो 451 crore 37,00,000
28,831 रां बिथांमोना दिनैसिम खरस खालामनो बाखि दं बियो 1 मार्चसिम आप टु डेट जिथु माने स्टेटास दा बिथांमोना बोसोराव मोननाय फैसाखौथ' खरस खालामनो हाया बेखायनो बिथांमोना बिटिसिनि जिथुनाखि मोननांगौ जिथुनाखि बाजेट बे बाजेटखौबो बिथांमोना सिनसियारलि स्टेट गभर्नमेन्टनो रिप्रेजेन्ट खालामनो हायाखै आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना 10% इनहेन्स खालामनानै जिथु लाबोनांगौनि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना फैलार जादों होननानै दिनै बे बाजेटनि गेजेरजों बिथांमोना श' खालामनानै लाबाय होननानै जों उपलब्धि खालामदों